गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बिपिएफ दोला मोनसेल' मेजरिटिजों सोरखार दागोन। देबोरगावआव हाग्रामा महिलारि। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआ रावजोंबो बिसायख'थियारि गोरोबथा खालामनाय नङा। नाथाय बिटिसि बिसायख'थिखौ हारसिङैनो गेलेगोन आरो मोनसेल' मेजरिटि मोनगोन। बिपिएफआ मोन 40 बियाबाव बिजाथि फसंगोन आरो खमैबो 25 निफ्राय 26 मासि मोननो हागोन। बे बिबुंथिखौ बिपिएफनि आफादगिरि आरो बिटिसिनि बारग' गाहाय मावफुंगिरि हाग्रामा महिलारिया बुंथिदों। हाग्रामा महिलारिया मैया बिपिएफनि देबोरगाव ब्लक कमिटिनि दैदेननायाव बनजार गोजौ फरायसालि फोथाराव खुंनाय बिपिएफनि मोनसे गिदिर मावथिफोरनि मेलाव बिबुंथि होयो। बिपिएफनि उनाव बिजेपिनि थाथाया मोजां होननानै सासे आइजोआ फोरमायो दि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ 10 निफ्राय 15 मासि देरहानो हागौ। बिथांजोआ बिबुंथि होदोंमोन दि खुंथायाव थानाय दोलो इउपिपिएलनि थासारिया जोबोद गाज्रि आरो मोनसे एबा मोननै मासि देरहानो थाखाय खाफाल गोनां जानो हागौ। आइजोआ श्रीरामपुर सीटआव कंग्रेस एबा एआइइउडिएफ देरहानायनि जाथावनाखौ फोरमायथिदोंमोन। मोनसे खौरांगिरिनि सोंथिनि फिननायाव बिथाङा रोखा खालामदोंमोन दि जुदि बिपिएफआ लुबैयोब्ला बिसोरो कंग्रेस, एजिपि एबा बिजेपिजों लोगो जानो हागौ। नाथाय बिपिएफआ बिब्दि खालामनाय नङा आरो बिपिएफआ उदाङै बिसायख'थियाव बाहागो लागोन होनना बुंफिनदों। बिपिएफआ बिबुंथि होदों दि बिसोरो बिपिएफ दोलो एबा बिसायख'थिजों सोमोन्दो थानाय आयदाफोरनि सायाव बिजेपि एबा कंग्रेसआ मा बुङो बेखौ सुस्रांनो गोसो गैया आरो हारसिङै सोरखार दानाया मिनिथावना होनना बुंथिदों। बेराफारसेथिं खाम्फा बरगयारी एबा चन्दन ब्रह्मखौ बिपिएफआ दोलोआव लाबोफिनगोन नामा होनना सोंनायनि फिननायाव हाग्रामा महिलारिया रोखा खालामो दि बिसोरो दा इउपिपिएल दोलोजों दं आरो बिसोरखौ लाबोफिननायनि जेबो सोंथि फैया। मख'जाथाव दि दिनै बिपिएफनि देबोरगाव ब्लक कमिटिनि आफादगिरि गिलबार्ट बरगयारीनि मासि सामलायनायाव बनजार गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बिपिएफनि मावथिफोरनि मेलाव गुबुन गुबुन आफादनि गोबां सुबुंफोरा मावख'आरि महरै बिपिएफआव हाबफैयो आरो बिथांमोनखौ हाग्रामा महिलारि आर दैमारिया बरायना लायो। दिनैनि मावथिफोरनि मेलाव बारग' मन्थ्रि आरो बिपिएफनि लेङाइ आफादगिरि प्रमिला रानी ब्रह्मआबो दंमोन। नैथि खौराङावनो दङ सीएम शर्माया चिराङाव थानाय सा-सानजा ओनसोलनि गिबिसिन गोदान मुगानि जोबथेसालिखौ बेखेवदों। जोबथेसालि फोसाबनाय आरो गोदान मुगायारि खालामनायनि फारसे मोनसे जारिमिनारि आगानाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सनिबाराव चिरां जिल्लानि काजलगावआव गोदानै लुजानाय जिल्ला जोबथेसालिखौ बेखेवबाय। मावख'आरि महरै सा-सानजा भारतनि गिबिसिन आबुङै गोदान मुगानि फोसाबग्रा सुबिदा महरै गनायथि होजानाय गोदान मुगानि न'आ आसामनि जोबथेसालिनि बिथायारि सानज'थायाव मोनसे गेदेर बारलांनायखौ दिन्थियो, जाय खालि जोबथेजानायल' नङा नाथाय फिन थांना थाफिननाय आरो सुबुङारि जोबथेसालियाव जोबजानाय गोसो होयो। मोनसे फोसाबग्रा नोजोरजों डिजाइन खालामजानाय बे सुबिदानि थांखिया खैदीफोरखौ बिबान गोनां आरो दिहुनथाय गोनां सुबुं महरै समाजाव फिन खौसे जानायाव मदद होनाय। 636 खैदीफोरखौ दोननो हानाय गोहोजों, जेराव सानैबो जाबाय थानाय खैदीफोर आरो दायनिगिरि सुबुंफोरबो दं। चिरां जिल्ला जोबथेसालिया ओनसोलाव फोसाबग्रा फसंथानफोरनि थाखाय मोनसे गोदान मानथाखो गायसनदों, जाय बेखौ रुजुजायै खालामो आरो बेयो बेनि बिथायारि सानज'थाय, जेराव हायुंआरि आरो गेजेर हायुंआरि मानथाखोजों गोरोबनानै नांगौ रोखोमनि साखोन-सिखोन आरो सावस्रि रैखाथिखौ रोखा खालामनो थाखाय बाउसोमनाय क्वारेन्टाइन ओनसोलफोर दं। बे सुबिदायाव हौवा आरो हिनजाव जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय गोदान मुगानि सावफाहामारि इउनिटफोर, सोलोंथाय आरो रोंग'थि बांहोनायनि थाखाय थाखो खथानि ओनसोलफोर आरो फरायनाय आरो गावखौ फोसाबनो थुलुंगा होनो थाखाय मोनसे मोजाङै सुबिदा गोनां बिजाब बाख्रि दं। बेफोर आखुथायफोरा जोबथेसालिखौ खालि जोबथेनानै दोननायनि जायगा जानायनि अनगायै सोलोंथाय आरो गावारि जौगाथायनि मोनसे मिरुआव सोलायनो थाखाय डिजाइन खालामनाय जादों। बेखेवनाय हाबाफारियाव सीएम शर्माया गासै रायजोआव जोबथेसालिफोरखौ बांहोनो थाखाय गावनि सोरखारि सानथांखिखौ फोरमायथिदोंमोन। बिथाङा बुंदोंमोन दि बेयो खालि मोनसे जोबथेसालिल' नङा, नाथाय सोलायनायनि मोनसे मिरु,
जोंनि थांखिया आसामनि फोसाबनाय खान्थिखौ हायुङारि आरो गेजेर हायुङारि थाखोआव मोननाय साबसिन आदबफोरजों गोरोबहोनाय। बिथाङा केदिफोरखौ सनमानजों नायनाय आरो बिसोरखौ हगारनायनि उनाव फिन थांना थाफिननाय रोंग'थि आरजिनो आरो आबुं जिउ दैदेननायनि खाबु होनायनि गोनांथिनि सायावबो गोसो होदोंमोन। थामथि खौराङाव दङ जायखिजाया सुबुङा सोरखारि अनसुंथाइनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। मन्थ्रिनि बिसिया मुलाम्फा मोननायखौ लानानै सोंखारिनायनि गेजेरावनो आसामनि गिबि मन्थ्रिया बुंथियो। शुक्रबाराव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया गोबां गोनां आयदाफोरनि सायाव सावरायदोंमोन, जेरै बिजेपिनि सिङाव इसिङारि सोलायनाय, बड'लेण्डआव ओनसोलारि राजखान्थि आरो सासे मन्थ्रिनि जिउ लोगोरिनो होनाय सोरखारि मुलाम्फाफोरनि बादै जिंगासिनाय। हेफाजाबनि सोमोन्दै सोंखारिनायनि फिननाय होनानै सीएमआ खामानिखौ रैखा खालामनानै बुंदोंमोन दि जायखिजाया सुबुङा सोरखारि मावथांखिफोरनि थाखाय आर'ज गाबनो हायो। गावारि खावलायनायफोरखौबो नोजोराव लानाय जायो। सोरबा हेफाजाब मोननायाव जेबो आरजाथाव नङा। गिबि मन्थ्रिया बिजेपिनि इसिङारि दाफिननायनि बागैबो बुंथिदोंमोन, जाय मोनसे गोदान कमिटि दाजाबबाय होनना रोखा खालामदोंमोन। बिथाङा बुंबावो दि जिल्ला आफादगिरिफोरखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानो गनायथि होनाय जानाय नङा, थेवब्लाबो गुबुनफोरा बादायनो हागोन। बेनि थांखिया गुदि थाखोनि दैदेननायखौ बांहोनाय। बड'लेण्डनि राजखान्थिनि सायाव बिथाङा बैयाव बिजेपिनि सिमा गोनां थाथायखौ सिमान लादोंमोन आरो बुंथिदोंमोन, जोंनो इउपिपिएल आरो बिपिएफनि मदद नांगौ। बिथाङा गबिन्द बसुमतारीनो बिथांजोंबो गनायथि जादोंमोन दि इउपिपिएलनो रावबो लोगोआरि हान्जानि गोनांथि गैया। बड'लेण्डनि राजखान्थिनि सायाव बिथाङा बैयाव बिजेपिनि सिमा गोनां थाथायखौ सिमान लादोंमोन आरो बुंथिदोंमोन, जोंनो इउपिपिएल आरो बिपिएफनि मदद नांगौ। बिथाङा गबिन्द बसुमतारीनि बिबुंथिजोंबो गनायथि जादोंमोन दि इउपिपिएलनो रावबो लोगोआरि हान्जानि गोनांथि गैया। ब्रैथि खौराङाव दङ आदानि ग्रुपनो हा राननायनि बेरेखायै फिन दुंहाव थासारि परबत जरायाव। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला आदानि ग्रुपनो थार्मेल पावार प्लान्टनि थाखाय हा होनायनि बेरेखायै परबत जरानि फानिजानि ओनसोलाव फिन दुंहाव जाफिनदों। शुक्रबाराव बारग' बिएलटि वेलफेयार कमिटि आरो परबत जरा हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया फानिजानि ओनसोलाव मोनसे थार्मेल पावार प्लान्ट लुनो थाखाय हा दिन्थिफुंदोंमोन, जायनि उनाव मोनबा जायगानि गामिफोरनि हानि फिसाज्लाफोर बर' ट्राइबेल सुबुंफोरा आदानि हानजानो हा राननायनि बेरेखायै सोमावसारदोंमोन। बेखौ गोसोखांनो गोनां दि बासबारिनि थागिबिफोरा गिबियाव बासबारियाव बे थार्मेल पावार प्लान्टखौ लुनायनि उनावनो गोबां हेंथा दिन्थिफुंदोंमोन। फानिजानि ओनसोलाव मावथांखिखौ गथायनाय हाबाफारियाव फानिजानि गयानि सुबुंफोरा प्रमोद बर', ग'ब्रेक, हिमन्त बिश्व शर्मा, ग'ब्रेक, एन्टी खिलन्जिया हुसियार, एन्टी बड' हुसियार, बे हाया जोंनि हा, बे हाया उनाव थालांनाय नङा बायदि स्ल'गानजों सोमावसारनायखौ नुनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया बाक्सायाव योगा सान फालिदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मैया बाक्सा जिल्लायाव हादोर गेजेरारि योगा सान फालिथायाव बाहागो लादोंमोन। बिथाङा योगा खालामग्रा सुबुंफोरनि मोनसे गिदिर हानजायाव बाहागो लादोंमोन आरो बुंथिदोंमोन दि योगाया गोसोखौ गोजोन खालामो आरो देहाखौ थाजिम खालामनायाव मदद होयो। बिथाङा योगाखौ मुलुग थाखोआव लांनायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौबो बाख्नायदोंमोन। सीएम शर्माया ससियेल मिडियायाव फोसावदोंमोन दि योगाया जोंनि आजै आजौनिफ्रायनो मोनसे अनथोब आरो बेयो सानफ्रोमबोनि जिउनि मोनसे बाहागो जानांगौ। बिथाङा बुंबावो दि गासै आसामाव सुबुंफोरा आथिखालाव योगायाव जोबोद गोसो जानायखौ दिन्थिगासिनो दं। बाक्सायाव जानाय हाबाफारियाव जर'खा सानखौ फालिनो थाखाय रायजो नाङैनो खुंजानाय गोबां हाबाफारिफोरनि गेजेराव मोनसेमोन। द'थि खौराङाव दङ हाग्रामानि सा 211 सरासनस्रा खामानि मावग्राफोरा बिटिआरआव साख्रिनि गनायथि बिलाइ मोनदों। जिउ राहाखौ जौगाहोनायनि आगानसेयावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सीएम प्रमोद बर'आ हाग्रा बिफाननि सा 211 सरासनस्रा नङै खामानि मावग्राफोरनो गनायथि बिलाइ रानना होयो। बे हाबाफारिखौ बाक्सानि मुसलपुरनि कालचारेल कमप्लेक्सआव खुंनाय जादोंमोन। बे आगाननि थांखिया बै मावसाफोरनो अरायथा आरो रैखाथि गोनां साख्रि होनाय, जायफोरा गोबाव समनिफ्रायनो हाग्राजों सोमोन्दो गोनां हाबाफोराव हाबा मावबोदोंमोन।
सीएम बर'आ बुंथिदोंमोन दि बे हाबाफारिया बिटिआर सोरखारनि मावसाफोरनि जौगानाय, हाग्रामा खुंथाय आरो जिउ राहानि मददनि थाखाय गोख्रों रादाय होनायखौ दिन्थियो। बिथाङा बुंबावो दि बेफोरबादि आगानफोरा बयनिबो थाखाय मोनसे साबसिन आरो बांसिन रैखाथि गोनां इयुन दानायाव मदद होगोन। मावसाफोरा नेमखान्थियारि गनायथिनि थाखाय साबायखर बावदोंमोन, जाय बिसोरनो साबसिन साख्रिनि रैखाथि आरो मुलाम्फा लाबोनायनि मिजिं थिजायो। स्निथि खौराङावनो दङ गिबि मन्थ्रिया मोनसे बांसिन सुबुङारि न्याय खान्थि गायसननायनि थांखिजों बाक्सायाव मोनसे गोदान जिल्ला जोबथेसालि बेखेवो। बिटिआरआव न्याय खान्थिखौ गोख्रों खालामनायनि मोनसे गेदेर आगानजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाक्सायाव गोदानै लुफुंनाय जिल्ला जोबथेसालिखौ बेखेवना होयो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर', मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म आरो मन्थ्रि रुपेश गुवालाया बाहागो लादोंमोन। गोदान मुगानि सुबिदाया आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनायाव मोनसे गाहाय बिफाव लागोन होनना मिजिंथिनाय जादों, जेराव जोबथेसालियाव थाग्राफोरखौ फिन फसंफिननाय आरो सुबुङारि आखु दिन्थिनायाव गोसो होनाय जागोन। मावख'आरिफोरा बुंथिदोंमोन दि जोबथेसालिखौ सुबुंफोरखौ फोसाबनाय आरो समाजाव बिसोरनि फिन खौसेथिखौ मदद होनायनि थांखिजों लुनाय जादों। बे बेखेवनाया बिटिआरआव फोसाबनाय बिथायारि सानज'थायखौ साबसिन खालामनायाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथाङा जुदि जोंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो।